खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंकि मोसाहारि चेनेलाव बयखौ बरायहरबाय आंनि भिडिअखौ मोजां नुदोंब्ला अन्नानै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै मर्निं फुंनि सम दा 6टा बाजि आरो दै लुगासिनो दं मटरजों दरजा गंसेल' होबाय आरो खोरखि होथ'वाखैनो एबारे दै गासिनो दं ओइ हंला मोसौ हैनानै दै होना फैबाय आरो इयो नै बेयो खामसालि आरो खामसालिया टेपापा आदार ओमफ्राय नै इयो दरजा हाबलांग्रा नैखि खथासे जागोन खोमा ओमफ्राय नैथिं खथासे नैथिं दा आं फुंनि न' सिबनो दार नै हासिबा न' सिबनि आं सान्दुं ओंखारबाबो लाइट लगायबावदोंसो नै गथ'आ मदा फिनो बिराद जुमाय लोङो गथ'आ ओइ जुमाय लोंनो लोंनोबो हागोनब्रा आंनो दोनलाय मार सोरांबानो मेथाइ जायो दावलायानो गाबस्राबनो दखान जाबाय थायो नालाय हाथाया ओमफ्राय अबस्था गैला ओइ हाथायखौ देखायलाय खनसे देखायलाय फोर आं न' सिबखांबाय ओमफ्राय दा बोरायानो खानाय हना आरो इफोर जनजागोन दा बोराया बिदि खानाय हना होबासो खानाय हजालायदों मालाय बुरिया नुवाखै सोरबा बिदि हनो होयोना सोरबा बोराया बिदि हना होयोना कमेन्टआव खोन्थाहरलाय सोरबा इफोरबायदि लासै लासै एफा गोसा गोसा नङा मा खर' दोलाबलायनांगौ ना बेलै लोगोफोर माइ हानो फैलायबाय सेकेन्ड दिना नै मोसौ सुसु लाबोफाबाय नै मोसौआ माथाम आरोना मादैखौ हालेवनो लांदो बेसर फोनो गैया नै मोसौखौ जुमनोसै एबार नै हाम्फैया माया गासिनो मेंबाय सान्दुं गोसा गोसोम जाफबजोबसिगोन खर' बागारा खालायबावनोसै हाबहैनांसिगोन एबार लागाव खासि गंनै गंनै हा बे खासि गंनै लानायखौ गंनै गंनै हादे आरो गंनै गंनै हा गंनै गंनै आरो मारै नुगोन हेलै अर स्पिड हानो हायोना खासि गंनै गंनै लाना होबायलै एबार मोसौ गांसो मोनजाथाराखैमोन दिनैसो मोनजासिगोन आरो गोबावथार जाबायमोन बाबायलै सान्दुं गोसायाव माइ हानो लोगोफोर गगा मोनदो माथोआनो गिदिर जाजोबदो जोबथारबाय नै एसेल'थारसै नै एसे गाबानो जोब्बाय दिनैसो मोनजादों ना गोबावथार जाबायमोन ना दिनैसो मोनजादों ना रायनो हाथाया खैथा नोंना गाइखेर सेरनि र' ओइ गाइखेर सेरनि गाइखेर सेरनि रायनो गाइखेर सेरनि ट्रं ट्रं गाइखेर सेरबाय आरोना गाइखेर सेरदो गाइखेरा र' गाइखेर सेरनि होनदो गाइखेर सेरनि गाइखेर सेरदों ना औ सान्दुं गोसाबाबो गरमथार नै गस्ला खुनोसै wah सान्दुं गोसा गोसाथारलायाबा थान्नाया दासार सान्दुं गोसा फाग्लासो दं आरो नै सासेयाबो गोसो गैयाबाबो हानो फैथारबाय आरोना
हानायाबो जोब्बाय आरोना थांनोसै नै जोब्बाय जथ'बाय एसे दसे नै फोथाराव लाबोना सेरेब लोंदों नखायनै नायदावलायना सेरेबखौ लोंदो होमबालाय खनसे मदाफि बोराय सेरेबखौ दौना होबाय आंनोबो आयै gong gana ini kayak gana ayay gong kayak ini ada gong kayak gana lek makin ini makin gana kemakin sir mas dong kuma iya kau nonton ni sir mas dong kemakin kau nasi lagi dong sir mas palan kontong dir nabla kontong rende ini kontong ini नै दंफैबाय आङो दायो खारनो थांदोंमोन आरोना दासो खारखांना फैबाय आङो Oi. Ui. Masa suka muka. Muka masa suka ni. Muka masa suka. nggak apa coli Muka masa Maya kenapa tidak jauh juga tuh teman. Ang das karena itu karena hampir satu karena udah tuh dari ya dia cerita jas lah masih karena akin janun sari benar itu dari ya yang nomor Bapak Rabon oh tarik keluar tarik ke bukarna tarna Python-nya bunuh sing kadem nang लोगोफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आङो थाब थाबैनो होनो नाजाबाय थागोन बयबो आंनि भिडिअखौ हेल्प खालामबाय थाबानो जाबाय आंबो नोंसिनि भिडिअखौ हेल्प खालामबाय थागोन बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन